गिबियावनो दिनै बड'लेण्ड बुब्लि आफादनिफ्राय दिनै बेवहाय दिनै 2 नं कुसुंदैसा गामियाव दिनै मोनसे अलखद जानायाव नुजाफैनायनि थाखाय बड'लेण्ड बुब्लिनि जायफोर बिथांमोना दिनै बेवहाय खबर लाफैदों बिनि थाखाय गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। दा मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, थांनाय बा मैया सुक्रुबार 24 तारिख मोनानि 2 रिंगासो समाव जोंनि बे 2 नं कुसुंदैसा गामिनि मुस्रि हसन नार्जारि, बिफाया अबिनाश नार्जारि। दा बे अबिनाश नार्जारि बियादैया बे कुसुंदैसा गामिनिनो सासे थागिबि आबादारि। दा बिथाङा बेबायदि आबाद मावनानैनो गोदोनिफ्रायनो बिमा बिफाया जेरखम बेनो एसे सय सम्पति हा होलांदों। दा बे हायावनो बिथाङा माइ आबाद मावनानै गावनि जिउखौ फोथांलांगासिनो दङ आरो बिहा साब्रै फिसा हिन्जाव दङ। दा बिहा फिसा हौवा गैया। दा सासे देरसिना कलेजाव फरायगासिनो दङ। दा बिथांनि न'खरा जोबोद दुखुथिया, जोबोद गरिब। दा बिथाङा बिदिनो माइ आबाद मावनानैनो गावनि फिसा साब्रैखौ फोरोंबोगासिनो फेदेरबोगासिनो दंमोन। गावनि गोहो आरो बोलोजों नाजानायजों बिथाङा गावनि जिउखौ खुंगासिनो दङमोन। दा बिनि सायाव आं बारा गोलाव बुंनो सानाखै, जाहाथे बिथाङा दिनै फरेस्टनि बा हाग्रानि मैदेरा आबाद थिलियाव फैनानै माइ जाफैबाय थानायखौ नेनाय समाव दिनै फैनायखौ होबथानो थांनायाव दिनै बिथांखौ जाय बिथाङा रुंसारि जालांदों बिथांखौ दिनै मैदेरा आक्रमन खालामनानै गालांदों। दा बिनिखायनो आङो दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि रादाबनि गेजेरजों आङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायहरनाय जायो जे बिथाङा थैनायनि बिनिमयाव जाहाथे बे दुखिया न'खरनि थाखाय अनसुंथाइफोरखौ हरो। आं दा बेखिनिखौ खावलायनाय थाबाय। दा जोबनायाव खुथारै खावलायबावनाय जायो आरो बेखौनो जाहाथे बिथांनि गथ' गथाय फरायनाय आरो इयुन जोलैया जाहाथे मोजां जालाङो। दा सरकारा बिथांनि सायाव नायथारनांगोन आरो अनसुंथाइखौ हरथारनांगोन। आं दा बेखिनिखौ खावलायहरनाय जायो। बेसेबांसो बैसोनि जागौमोन जाय रुंसारि जाबाय दा बिथाङा 36 बोसोरनि जाबायमोन। बे गामियाव रायजो जानानै नोंथांमोना बेसेबां जाखांबाय? बे गामियाव जोङो 1974 निफ्रायनो जोंनि आबै आबौमोना संसार जाबोदों। दा बेवहाय जोङो आसाम सरकारनि फरेस्ट राइट एक्ट 2 खान्थिजों जोङो थांनाय 2019आव जोंनि बे हाया जुरिब जादों। एफआरसि हिसाबै जों खाजोनाबो होगासिनो सरकारनि फरेस्ट सरकाराव। दा बेखिनि आङो दा बे नोंथांमोननि गामियावहाय ओरैनो 2 नम्बर कुसुंदैसा हिसाबै न'खर बेसे मानसिफ्रा रायजो जागोन? ओरैनो जोंनि बे कुसुंदैसा हिसाबै 1 नम्बर 2 नम्बर। दा बे गामिया 2 नम्बर। दा बे गामियाव गासै 90नि एबाब दङ आरोखि। जों खोनानो मोन्दों बेबायदि जिथु मैदेरनि हुदुर खालामनाय बा आक्रमण खालामनाया बे गामियाव सोलिबाय थादों सानफा एफा। बे हिसाबै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मा खावलायगोन बेखौ हमथानो थाखाय? दा बेखौनो खावलायनो लुबैदों फरेस्ट हिसाबै आरो जोंहा बिटिआरनि एमआ दिनै 14 नं चिरां दुवारनिनो हिसाबै बिटिआरनि सासे फरेस्टनि एम जा रन्जित बसुमतारी सार। दा बिथाङाबो जे फरेस्टनि सासे मिनिस्टार हिसाबै फरेस्टनि जिहेथु जिब जुनारा दिनै गामियारियाव फैनानै अयथासार खालामफैयो। दा बिनि थाखाय माबा मोनसे होबथानायनि थाखाय प्रटेकसनखौ होयो। आं दा बेखिनिखौ सानैसिमबो गुरै खावलायहरनाय जाहैबाय।